गिबियाव समाय, बेनि उनाव हेंथा, फोथायखेबस' आरो फिन नेवसिनाय। खायसे बेबादि जालांबाय दानि जुगनि मोजां मोनलायनाया। खायसे मानसिफोरा गावनि इग'नि थाखायनो मिथिमोना बेसेबां सोमोन्दोखौ खोमाना लाखो। थार गोसोजों मोजां मोनग्रा मानसिया नोंनि हाजार गोरोन्थिनि उनावबो नोंखौ निमाहा होगोन, नाथाय नागारनानै थांग्रा मानसिफोरा नोंनि फिसा गोरोन्थियावबो नोंखौ नागारनानै थांगोन। गोरोन्थिनि बै दसे समा ओरैबादि बिस गोनां जायो, जाय मोजां मोननायजों बुंफबनाय सोमोन्दोखौ खेबसेयैनो फोजोबस्राङो। माब्लाबा माब्लाबा गोबां बायदिसिना बुंनो सानो गोसोआ, नाथाय बेयाव खोनासंग्रा सोर दं? फोथायनाय आरो मोजां मोननाय ओरैबादि बेसेन गोसा बान्था, बेनिखायनो बेसेन गैयै मानसिफोरनिफ्राय बेखौ मोननो माब्लाबाबो दा मिजिं खालाम। मिथिगौना नोंनि बयनिख्रुइ देरसिन देरहानाया माब्ला जायो? जेब्ला नों बै मानसिखौ सिरियै निमाहा होयो जाय नोंखौ बयनिख्रुइ बांसिन दुखु होयो। खायसे दुखुआ ओरैबादि जायो जायखौ जों सिंजों सिं सहायनो हायो, नाथाय रावनोबो खिन्थानो हाया। दा मोजां मोन लोगो, गोबां दुखु दं बेयाव। थार मोजां मोनग्राफ्रा मिनियो गासैजोंबो, नाथाय गाबो हारसिङै। गिनाय मोनो बैसोरखौ जायनि गोसोआव मेलेम दं। जेब्ला सोमोन्दोआ गोदान जायो अब्ला मानसिफोरा बाथ्रा रायज्लायनो जाहोन नागिरो, आरो जेब्ला बै सोमोन्दोआनो गोजाम जायो अब्ला मानसिफोरा गोजान जानायनि जाहोन नागिरो। जाय दिनै नोंनि गोनांथि नङादि गाबोनबो नोंनिनो जागोन, बेनिखायनो जाय दिनै नोंनि बेखौ आबोर खालामनो सोलों। सासे गाज्रि आरो फोथायखेबस' मानसिया सासे मोजां थार गोसोनि मानसिजों माब्लाबाबो लोगोसे थानो हाया। गोसोआ हाजारबार गाबख्रावो, गाबख्रावनो हो, जायनि खोमायाव नोंनि रावानो मोनहैया बेखौ दा थांनो हो। जुदि सोरबा थारैनो नोंखौ थार गोसोजों मोजां मोनगोन, अब्ला बियो नोंखौ नोंनि गासैबो लोरबांथिजों लोगोसे नोंखौ बजबना लागोन। दा मानसिफोरा प्रफेसनेल जालांबाय, जुदि मुलाम्फा दं अब्लासो सोमोन्दो लाखियो।